खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दिजेन बर' गिबियावनो आदा प्रकाशनिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। कर'ना भाइरास लकडाउन जानायाव जोंनि कम्पानिया बन्द जादोंमोन। बे बन्द जानायाव उसुबिदा जानायलाय जों भिडिअ बानायनाय जादोंमोन। बे भिडिअ बानायना हरनायाव बे जोंनि भिडिअखौ नायनानै जोंखौ दुखु खस्थ'खौ नुनानै सुसिल दैमारि सार आरो राजिब खाख्लारि सार मोना जोंखौ जोबोद दुखु खस्थ' नुनानै जोंनो 11,000 रां मदद हरदों। बे रां हरनायजोंनो जों दिनै फैसाखौ बहननानै जोङो 11,000 रांजों जोंनि गेलामाल दखानाव बायदिसिना जों जानाय रांफोरखौ जों दिनै गेलामालाव होनो हाबाय। बिथांमोननि मददनावनो जोंनि जिउआ गोदान जिउ मोननाय बायदि जाहैबाय। बिथांमोननि डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट। सुसिल सार नोंथां आरो राजिब खाख्लारि बिथांमोना जोंनो गासै 11,000 रां हरदों। राङा बेनो। बे रांखौ जों दिनै 6 बाजि रिंगायाव जोङो गेलामालाव हैनोसै। बिथांमोननि रांनो होनानै जोंनि प्रब्लेम जानाय माबाफोरखौ जोङो सुख'नानै लानोसै। बिथांमोननिसिम जोंखौ मदद होनायनि थाखाय जों इसोरनियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथां सारमोननिसिम सुसिल सार आरो लोगोसेनो राजिब खाख्लारमोननिसिम अनसुंथाइ हरनायनि थाखाय जों इसोरनियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय।